मोनसे गोदान लबर बागान आसाम बाक्सा सिङाव थानाय मोनसे ओमफ्राय गोबां लबर बहनो गोबां बायदिसिना बहनो नोंथांमोनानो नायनो हागोन दा फर एग्जाम्पल जेनेबा फैब्लाबो बेखौ सानसे बा बेखौ दाननै बा दानथाम आगोलावनो बेबायदि दाननानै दोननानै बेवहाय खाथाबनानै खुरै लाखिना दोनो आरो बेनिफ्राय नैबेबायदि माखासे रोसि गबोयो बेखौ आजावना दोनो आरो बेफोर रानबाथाय बेखौ लांनानै मिसिनाव नाग्लिनाय जादों दानिया फैदो मिसिनाव बोरै नाग्लियो नोंथांमोननो जों खोन्थाहैनोसै दानिया फैदो दहायनि बुंखानाय लेखा जों नोंथांमोननि सिगाङाव लबरनि मेसिनखौ खोन्थानो होननानै जों नोंथांमोननाव सिगाङाव लाबोनाय जाबाय अन्नानै ओरैहाय फिदिं मिथिथायाम नै बियो गिबि जाहैबाय बेयाव आटाखौ लबरनि आटाखौ लाबोनानै फोराननानै बेयाव नाग्लिग्रोनाय जायो आरो बिनि उनावहाय साननैसो लामनानै नैबे मोनसे मेसिनाव नानाय जायो नोंथांमोना नुगोन बे मेसिनाव ओरै फोरानना दोनखादों बेनो जोंनि लबर बानायनाय आइडियाया नोंथांमोना आरो गोबां नुनो मोनबावगोन जोंनि बे दिनैनि गोजाम समगिरि चेनेलजों मोगा मोगि